रन्जन दैमारि सार न'आवहाय नै आरो निशा मेडाम जयै निशा मेडामा जाहैबाय रन्जन दैमारि सारनि बिहामजो अर्थात बिदानि बिहामजो थारमाने बिनोबो बिहामजो मोनसे बुस्थु लादों आं बेखौथ' आपडेट होगोन र' दा एक्सप्लर खालामगोन आं मोनबाय आं बेखौ लाबाय नैबे कम्पानिनि ओमफ्राय दा नायनोसै बेखौ बायनानै लाबोबाय ओमफ्राय जेबो नायाखै माने नायबाय ओमफ्राय नैबे गुबुन मोनसे पेकआप प्रडाक्ट बेखौहाय लाबाय आरोना बै खुलाखौ लायासै आं थाजोबनांगौ एक्सुवेलि थ' जिखुनु जा आं मोनसे नटिस खालामगासिनो दङ मानगोनां रन्जन दैमारि सारा न'आवहाय 20 सान बा 20 डेजनि थाखाय जेलनिफ्राय न' फारसे फैनो खाबु बा सुबिदाखौ मोनदों नैबे खेथ्रआव आं नटिस खालामनाया जिखुनु आफादनियानो जा जिखुनु पार्टि लेभेलनियानो जा जिखुनु बिबानगिरि दैदेनगिरिफोरानो जा बिथांखौ सोर लोगो हमहैगोन आं बेखौ नेगासिनो दङ आरो नायदों नटिस खालामदों आरो खालामबाय थागोन बे सारा थानाय समसिमाव मानो होनोब्ला पार्टिया पार्टि थागोन भाई नों सोरबा बै पार्टि BPF नों सोरबा बै पार्टि UPPL नों सोरबा बै BJP नों सोरबा कंग्रेस जानांगौ गुबुन गुबुन TMC निफ्राय एक्सेट्रा पार्टिया पार्टियैनो थागोन नाथाय हारि बा नांबोनाय होनोब्ला बिथाङाबो सासे नालाय बर'फोरनि थाखाय सानसुमै साननो गोनां गोबाङा गोबां खोथाफोरखौ लानानै थायो नाथाय बिग्राय सारा मोनसे मेथाइ खनदोंमोन मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सारनि लिरनायाव जाबाय जालांबाय जालांनायखौ जावले आरो बुरखांनांलिया निमाहा होनाय आरो अनखांलायनायजों माने जोङो निमाहायाव थानांगौ आरो बुजिलायनांगौ थिग बै सान्थौखौ नायनानै दिनैसिमबो जायफ्रा सैथो हारिनि थाखाय नांदोंमोन रियेल स्पिरिट दंमोन बैसोर बिथां लिडारमोनाबो जायखि पावारावनो था जायखि पावारावनो गैयि जा आरो जाय आफादनि लिडारानो जा बा नर्मेलफ्रानो जा निस्सय सारखौ लोगो हमहैथारनांगौ होननानै आं सानो मानो होनब्ला बिथाङाबो सासे नांग्रा हारिनि थाखाय गोबाव सम जेल जाबाय सेक्रिफाइस खालामदों सोरनि थाखायमोन गाव पार्सनेलनि थाखायथ' नङा हारसिंनि थाखाय दा बेनिखायनो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट होनो हागोन आं ससियेल मिडियानि थ्रुयैनो नैबेखौ फोसावबाय आरो थारैनो लिडारफ्राबो नायनांगौना नायनाङा कर्तब्य दंना गैया बेखौबो नोंथांमोनाबो एसे अननानै कमेन्टनि थ्रुयै फोरमायनो हागोन मानो होनब्ला गोबां जोंनि दैदेनगिरिफोर दङ जायफ्रा नंबां जाबांफोरखौबाबो मालाबा इउटुबफोरखौ नायो आरो कमेन्टखौ चेक खालामो गावसोरखौ मा बुंदों मा बुङाखै आंबाव सोरबा BPF UPPL कंग्रेस BJP लानानै बुङाखै नाथाय एसे हारि साननानैसो नैबे भिडिअखौ बुंदों थ' आवगायलांनि मोनसे जायगायाव मैयानि आइफन चार्जाराबो जायासै दिनै बेलेग गोदान लानांबाय नै सामसांनिखौसो लाबाय आं रागा जोंनानै 25 वाट एक्सुवेलि आइफन 20 वाटल' नांगौमोन बेबायदि आरो लोगो मोनगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल